Halo, halo, halo. Football गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा बन्धु नोंथांमोन। नोंथांमोना गोबां कुइसन सोंहरलायनायखाय आं नोंथांमोननि कुइसननि फिननाय होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। नोंथांमोना आसा खालामदों भिडिअखौ नायगोन। खेलाया जाहैबाय बड'लेण्ड एफसि भार्सेस कार्बिआंलं मर्निं स्टार। मेट्सखौ जोङो टिकेट दानालासेनो बा पास लायालासेनो नायहैनो हागोन ना हाया बे जाहैबाय नोंथांमोननि कुइसन। दा जोङो मिथिना लानायाबो मोजां। जों सिगाङावथ' जों पास लादोंमोन, खिन्थु पास लादोंमोनब्लाबो लागारनायसो जादों। माने फ्रि एन्ट्रिसोमोन आरो बे नर्थ इस्ट भार्सेस बड'लेण्ड एफसि बेनि खेलाखौबो जोङो पास लानानै थांदोंमोन नायनो होननानै, नाथाय पासआ जेबो खामानियाव फैयासै, फ्रि एन्ट्रि जानायसै। दा नेक्स्ट मेट्सआबोथ' फ्रि एन्ट्रियानो, बे बड'लेण्ड एफसि आरो FC1 बे मेट्सआबोथ' फ्रि एन्ट्रिमोन। आरो बेनि उनाव नै दाखालिसो जानाय कार्बिआंलं मर्निं स्टार भार्सेस नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बेनि खेलाखौबो माने फ्रियैनो नायहैनो हादों बा फ्रि एन्ट्रि जादों बे खेलायाबो। दा बेनि उनाव नैबे बड'लेण्ड एफसि भार्सेस कार्बिआंलं मर्निं स्टार बे मेट्सआ मानो फ्रि एन्ट्रि जाया जानो? दा जों बेखौ निजेनो साननानै जोङो नुहुरखायो। दा गासै मेट्सआनो फ्रि एन्ट्रि जाबाय, खिन्थु बे मोनसेया माबोरै टिकेट जानो? गतिके बियो फ्रि एन्ट्रियानो जागोन। बे मेट्सखौबो जोङो टिकेट लायालासेनो बा पास लायालासेनो जोङो बेखौ नायहैनो हागोन। आरो अलरेडि बेखौ फोसावनानै होखाबाय, बेयाव जेबो गोनो साननांगौनि खोथा फैला। दा बे मेट्सआ फ्रि एन्ट्रि जागोन, बेखौ बड'लेण्ड एफसिआव नोंथांमोनहा फोसावना होनाय नुखाबाय। दा अब्ला लोगो नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा। नोंथांमोना खेलाखौ जुदि नायनो गोसो दंब्ला 13 आगस्टआव फैबानो जाबाय। फ्रि एन्ट्रि जागोन आरो बे खेलाया 4 PM निफ्राय जागोन। सिगाङाव जेरै जादोंमोन बेबायदिनो जागोन। बेनिफ्राय गोबाङानो आन्दायदों, मिथिबायना? गोबाङानो गोथों लामाजों थांनो रोङाखै। बेबायदिनो गेद्दा गुद्दा थांदों, गिदिं गिदा थांदों, खरसा खालायनांदों, खरसाया बारा जादों, बेबायदि जादों। दा नोंथांमोन, आं बेखौबो बुंना होखानि, नोंथांमोना जुदि ट्रेनजों थाङो अब्ला नोंथांमोना गुवाहाटी स्टेशनाव ओंखारहैनाया मोजां। बे गुवाहाटी स्टेशनाव ओंखारनानै ओरै पल्टन बाजाराव बाग्लायनाया मोजां। आरो पल्टन बाजाराव बाग्लायनानै नोंथांमोना बे पल्टन बाजारनि बासजों ओरै सिदा उलुबारि, गणेशगुरि, खानापारा बेजों थांनो नाङा। बे पल्टन बाजारावनो ओरै मोनसे साइडजों नेपालि मन्दिर दङ। बे नेपालि मन्दिरनि गुदियावनो बे हर'हजाय स्टेडियाम थांग्रा गारिफ्रा थायो, बा नेपालि मन्दिर खाथियावनो गुदियावनो बे हर'हजाय स्टेडियाम थांनाय गारिफोरखौ लाखिनानै दोनो। दा नोंथांमोना बे नेपालि मन्दिरखौल' नागिर आरो बे नेपालि मन्दिर खाथिनि बे गारियाव थांनानै नोंथांमोना हर'हजाय स्टेडियामाव थांनो हायो आरो खेलाखौ नायहैनो हायो। दा नोंथांमोना बे नेपालि मन्दिरनिफ्राय डाइरेक्ट बे गारिया लख्रा थांगोन, लख्रा मोनहैगोन। आरो लख्रानिफ्राय एसे ओरै माबाथिं थांबानो ड्राइभारखौ बुंनानै जोंखौ स्टेडियामसिम दोनहै होननानै बुङोब्लानो ड्राइभारा स्टेडियामसिम दोननानै फैगोन। आरो लख्रानिफ्राय 10 थाखा भारा लाबावो, ओरै एसे सानजाखैजा थांनांगौ जायो। आरो नों लख्रायाव ओंखारनानै बेलेग गारियाव गाखोनानैबो थांनो हायो आरो 10 थाखा भारा लागोन। एकदम खाथिथार, बारा गोजान नङा। आरो बिनिफ्राय बे जाहैबाय ट्रेनजों थांग्राफोरनि। आरो जुदि नोंथाङा कारजों थाङोब्ला बा रिजार्भ लानानै थाङोब्ला ओरै बुरलुंबुथुर दैमाखौ बारनानै ओरैजा जालुकबारि मोना होमबा? बे जालुकबारिनिफ्राय सिदायै थांबाय थाबानो हर'हजाय स्टेडियामखौ मोनहैयो। ओरै इउनिभारसिटि थाबाय, आरो ओरैजाय माबा थाबाय, मालिगाव, आरो बे माबा थाबाय, बिथिंजा थांनो नांला। ओमफ्राय ओरै सिदा मोनसे लामा दङ, ओरै सानजा आरो खोला बेजों थांनाय, खनाजों थांनाय मोनसे लामा दङ। बेजों सिदा थांबाय थाबानो बे हर'हजाय स्टेडियामखौ मोनहैयो। मथा मथि 10 किल'मिटारसो जागोन जालुकबारिनिफ्राय। दा अब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो खालायनाङा। आरो इयुनावबो गोबां खेला जाबावगोन बे स्टेडियामाव, आरो जाखायो। दुरान्ड कापनि खेलाफ्राबो जाबाय थागोन, ISLनि बायदिसिना खेलाफोर जागोन, फ्रेन्डलि मेट्स जागोन। दा बे हर'हजाय स्टेडियामाव माबोरै थांनांगौ
बेनि गियानखौ जोंनो एक्चुअलि नांथारगौ आरो जोङो मिथिनानै लाथारनाया गोनां। दा अब्ला लोगो नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बर' हजाय स्टेडियामाव माबोरै थाङोब्ला माबोरै थांनाया मोजां आरो माबोरै मोनहैयो बर' हजाय स्टेडियामखौ बेनि गियानखौ नोंथांमोना मोननो हाबाय। दा बेजों